दिनैनि ओंख्रिया ओरैबायदि बुरजा लोगोफोर फाथो एवनाय ओमफ्राय दिंखिया मटर ओमफ्राय लकेल दाउ बेदर ओमफ्राय थाइबें ओमफ्राय दालि ओंख्रि ओमफ्राय आरो बियो दाउ बेदर टेङा बायगनजों दाउ बेदर फाथोआथ' आंनि फेभरेट थार न'नि फाथो हरनाय दिंखिया ngon quá rồi là buza le oंख्रियानो ओंखामखौ एसेल' जायोमोन बुरजा लाफ्लांबाय आङो आं लायाखै बेलेगासो होदो आरो